लाबोआखै दा बर' बिजोंखौ आसामनि सरकार आरो आवगायनि जि लकेल सरकारफोर बिथांमोना नांगौ बादि जोथोन लाबोआखै बिनि थाखाय गोबां जोंनि फरायसाफोरा उइदाउट साइन्स टिचार उइदाउट मेथ्स टिचार मेट्रिक आनजादखौ होबोबाय आरो बै फरायसाफोरा दिनै उइदाउट साइन्स टिचार उइदाउट मेथ्स टिचार उइदाउट इंलिश टिचार मेट्रिक आनजादखौ होबोनानै आरो मेट्रिकआव जेरैबादि रिजाल्ट जानो नांगौ बेबादि जाबोआखै जोंनि फरायसालियाव बिजाबफोरखौ सरकारा नांगौ समाव हरबोआ बिनि थाखाय गोबां बोसोर जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बाव बाहागो लानानै आन्दलन खालामदों आरो बिजाबखौ बिदों आं सानो बिजाब मोनैयाबो मोनसे जेंना आरो फरायसालिफोरखौ सरकारि खालामबोआखै बड'लेण्ड ओनसोलावनो गोबां फरायसालि दङ मोननै मिक्स मिडियामब्ला जोंनि बिजोङा थालांदों बेफोरबायदि गोबां बिदिन्थि दङ बेबो मोनसे बिराद गिदिर जेंना बर' फरायसालियाव लाथिख' फोरोंगिरि दङ गुदि फरायसालियाव गेजेर फरायसालियाव गोरलै बिगियान सानखान्थि आरो इंराजि मास्टार गैयै गोबां दङ आरो गोजौ फरायसालियावबो गोरलै बिगियान आरो गोरलै सानखान्थि मोनै गैयै गोबां फरायसालि दङ दा लाथिख' फोरोंगिरि गुदि फरायसालियाव आरो सासेल' फोरोंगिरि बेबो जोंनि थाखाय बिराद चेलेन्जिं दा बेखौ जोङो इयुनाव बोरै बेफोरनि जेंनाखौ फोजोबगोन जोंनि मेलेमजिबि बिथांमोना साननो नांगोन दा बर' बिजोंखौ सरकारा नांगौ बादि जोथोन लाबोआखै बिनि सायाव आं फंनैसो बुंनि बड' पिस एकर्ड थांनाय 27 जानुवारि 2020आव गोरोबथा गोसोखां बिलाइ जेरै बर' बिजोंनि राहा लागोन आरो 6.3 दफायाव मख'नाय दङ जे आसामाव बेसेबां बर' फरायसालि दङ बेफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामजोबनाय जागोन होननानै दाखालिनि जि बर' गोजोन गोरोबथा बड' पिस एकर्डआव 6.3 क्लजेसआव लिरनाय दङ दा बे 6.3 क्लजेसनि बादियै आसाम सरकारा जे आसामाव थानाय गंफ्रोमबो बर' फरायसालिखौ जोंहा दा क्लास 10 सिम मिडियाम अफ इंस्ट्राक्शन दङ गुदि आरो गेजेर आरो गोजौ दा बे गोरोबथानि गेजेरजों मोनफ्रोमबो बर' फरायसालि भेन्सारफ्रा सरकारि जागोन बेखौ जोंहा फोथायनाय दङ आरो बिनि थाखाय आसाम सरकारा सासे मासिगिरि चेयारमेन आरो सा 6 सोद्रोमा लानानै दानाय जाबाय बिनिनो चेयारमेन हिसाबै रमेश चन्द्र जैन आईएएस रिटायार्ड आईएएस अफिसार आरो आसामनि सेबानिबो चेयारमेन दा बिथांमोना दाखालि 12 अक्ट'बराव गुवाहाटीआव गिबि खेबनि थाखाय बे बड' पिस एकर्ड जालांनायनि 6.3 क्लजेसखौ मावफुंनो थाखाय बिथांमोनहा गिबि मिटिंबो लाबाय आरो बे मिटिङाव बिथांमोनहा बिटिआर ओनसोलाव बेसेबां बिजों दङ भेन्सार आरो बिटिआरनि बाहेरा जि आसामाव माखासे जिल्लायावबो जि दङ बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय बिथांमोनहा दाखालि 12 अक्ट'बराव मोनसे मिटिं जिरायबाय आरो दा बिटिआरनि एडुकेसन डाइरेक्टरनो अर्डार हरनाय जाबाय आरो बिटिआरनि बाहेरायाव एलिमेन्टारि आरो सेकेन्डारि आरो हायार सेक्सननिखौबो बिथांमोना अर्डार कपि हरबाय जे मोनफ्रोमबो जिल्लानि आईएएस आरो डिअफ्रा बेसेबां भेन्सार स्कुल दङ बेखौ गावसोरनो दैथायहरनो नांगौ आरो बिथांमोना बेखौ एकर्ड मथे फरायसालिफोरखौ सरकारि खालामजोबगोन बेजों लोगोसे बे जाहैबाय बर' फरायसालिफोरनि जेंना आरो जोंहा हायार सेकेन्डारि दङ गोजौसिन फरायसालि हायार सेकेन्डारि आरो कलेज दङ फरायसालिमा दा जोंनि बिटिआर एकर्डआव बुंनाय दं जे बिटिआरनि बाहेरायाव हायार सेकेन्डारियाव बर' डिपार्टमेन्ट आरो कलेज लेभेलाव बर' डिपार्टमेन्टखौ आबुं खालामजानाय जागोन दा बेखौबो बिथांमोनहा हायार सेक्सननि जि डाइरेक्टर बिथांमोना बेयावबो अर्डार हरबाय दा जों फोथायो बे गेजेरजों बे नैथि आं जि जेंना लिरदों बर' बिजोंखौ सरकारा नांगौ बादि जोथोन लाबोआखै बेखौ लागोन आरो बे जेंनाया सुस्रांजागोन बेखौ आं फोथायो दा नाथाय सेथि जे बर'नि गोरों गोराया गावनि गथ' गथायखौ बर' बिजोङाव हरा बे जोंनि थाखाय बिराद बे जेंना आरो बिनि थाखाय बै समनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जों दुलाराय बर' फरायसा आफादा मेट्रिकआव टप 10 सायख'नानै बिथांनि मुङाव कमल कुमार देरहासार बान्था होयो कमल कुमार ब्रह्म सार गेदेमा बिथाङा आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव थांनानै बर' फरायसालि गायसनहैदोंमोन जेरै बिदिन्थि हिसाबै आं आसामनिनो नगाव जिल्लायाव मोनसे समाव गासै 16 गुदि फरायसालि आरो 3 गेजेर फरायसालि आरो 3 गोजौ फरायसालि मानगोनां कमल कुमार ब्रह्म सार बिथांमोना गायसनहैदोंमोन बै फरायसालिफोरा बै समाव भेन्सार गोजामोन
नाथाय दिनै फरायसाया गैयिनि थाखाय फरायसालिफोरखौ मासाप खालामजोबनानै दिनै 2020 मायथाइयाव नगाव जिल्लायाव 2020 मायथाइयाव गंसेबो बर' फरायसालि गैला आरो बे बर' फरायसालिफोरा मुङा दङ सोरबा गेदेमानि मुङाव नाथाय बेयाव दा असमिया आयदायाल' सोलिसै असमिया बिजोङाल' सोलिसै मुंफ्रा जोंनि बर'नि गेदेमाफोरनि मुङाव दङ दा गोदोहाय जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा बे फरायसालिफोरखौ गायसनलांबाय दा जों आथिखालाव बेखौ हमथाना दोननो हायासै दा आथिखालनि साफ्रोमबो लाइमोनफोरनि आरो साफ्रोमबो बर' रायजो राजानि बे जोंनि थाखाय दुखुनांथाव दा गासै आसामाव 16 डिस्ट्रिक्टआव बर' फरायसालिफोर सोलिनानै दङ सरकारि हिसाबै भेन्सार हिसाबै आरो प्राइभेट हिसाबै दा बे फरायसालिफोरखौ जों बोरै जोथोन लाखिनो आरो बर' फरायसाफोरनि अनजिमाया खम जाबोगासिनो दङ गोबां बिमा बिफाया बिनि थाखाय जोङो खामानि मावनो नांगोन दिनै बर' रावा भारतनि संबिजिराव 90 फारिलाइयाव जायगा मोनबाय दिनै UPSC भारतनि बयनिफ्राय गोजौसिन आनजाद UPSC आनजादाव बर' रावा अपसनेल साबजेक्ट महरै जायगा मोनबाय APC आनजादाव बर' रावजों आनजाद लिरनो हासिगोन बर' रावा आसाम रायजोनि लोगोआरि राव जानाय लोगो लोगो दिनै आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन आनजादाव बर' रावजोंनो लिरनो हासिगोन बे जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा बर' रावा लोगो सरकारि रायजोआरि राव जाबाय दिनै आसामाव बर' रावजों साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानाय जाबाय बर' रावजों मुलुगसोलोंसालिनिफ्राय डिग्री लानो हानाय जाबाय बर' रावजों दिनै थिसिस लिरनो हानाय जाबाय PhD नि बर' बिजोंखौ नायनो आरो दाखालि 6.4 दफा बादियै बर' थुनलाइ आफाद बर'नि बयनिफ्राय गोजौसिन आफाद माहारि आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' रायजो राजाया बर'नि मोनफ्रोमबो जि जेंना गुदि गेजेर गोजौ फरायसालिनिफ्राय लांनानै बेसेबां प्रब्लेम जायो बेखौ नायनो थाखाय गोबाव सम आलादा सेपारेट डाइरेक्टर बिबोदोंमोन 2020 मायथाइयाव गोथार फोरोंगिरि सान 5 सेप्तेम्बराव जोंनो बेखौ होबाय आरो बिनिनो गिबि डाइरेक्टर हिसाबै मानगोनां ममता गजायखौ बिथांमोना दायथ' होबाय दा जों सानो जे बिजाब मोनैनि जेंना आलादा बिथोनगिरि मोननायनि उनाव बे जेंनाया जोबगोन फोरोंगिरि बिगियान फोरोंगिरि आरो सानखान्थि फोरोंगिरि मोनामालासिनो जोंनि गोबां बर' फरायसाफ्रा मेट्रिक आनजाद लिरनो गोनां जादों जायनि थाखाय मेट्रिकनि आनजादा नांगौ बादि जायाखै एबार आलादा बिथोनगिरि मोननायनि उनाव बेबादिया जोबसिगोन जोंनि बर' फरायसालिफ्राव लाथिख' फोरोंगिरि आरो सासेल' फोरोंगिरि दङ गुदि फरायसालियाव गेजेर फरायसालियाव बिगियाननि आरो सानखान्थिनि फोरोंगिरि गैया दा बे जेंनाफ्रा आलादा बिथोनगिरि मोननायनि उनाव जोंहा जोबसिगोन जों बेखौ फोथायो दा ओंखायनो बर' बिजोंखौ सरकारा नांगौ बादि जोथोन लाबोआखै बे मोनसेया जे फैबाय थानाय समाव जोङो जोबना बे थांनाय बिथोननिफ्राय देरसिन बाथ्रायानो जायो दैदेनगिरि बिथांमोनहा सरकारनि जेबो अनसुंथाइ मोनामालासिनो गुदि आरो गेजेर फरायसालिखौ गामिनि औवा खांनानै इन्जुर दुमनानै हायावनो बिथांमोना सोलोंथाइ लाबोबाय सोलोंथाइ लाबोनानै गोबां दैदेनगिरि जाफैबाय नाथाय दिनै सब जोङो सरकारखौसो नेजोबो बिनि उनावबो दिनै गोबां फरायसालिफ्रा नांगौ बादि रेशिय' फरायसाफ्रा गैया स्टुडेन्टनि एनरलमेन्टआ बिराद खम दा एनरलमेन्ट खमनि थाखाय गोबां फरायसाफ्रा मास आप जाबाय एमालगेमेटेड जाबाय आरो बेबायदि जाबाय थायोब्ला बर' फरायसालिया दिनै गवालपारायाव बिराद अनजिमाया खम जाबाय दिनै साउथ कामरुपनि फरायसालिफोरनि फरायसानि अनजिमाया बिराद खम जाबाय नगावआव गैला मरिगावआव गंनै गंथामसोल' हाइ स्कुल दंसै फरायसाफ्रा बिराद खम जाबाय गलाघाटआव फरायसा अनजिमाया बिराद खम जाबाय लखिमपुराव बर'नि फरायसाफोरनि अनजिमाया बिराद खम जाबाय बरपेटा नलबारि आरो कामरुपफ्राव बर' फरायसाफोरनि अनजिमाया बिराद खम जाबाय धेमाजियाव बर' फरायसानि अनजिमाया बिराद खम आरो क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरियाव गोबां फरायसालिफ्रा दिनै एमालगेमेटेड जानो गोनां जादों बेनि गुबै जाहोनानो जाहैबाय एनरलमेन्ट खम फरायसाफोरा दा बे एनरलमेन्टआ मानो थाखाय खम जादों बर'नि गोरों गोराफ्रा गावनि गथ' गथायखौ बर' बिजोङाव हरा दा बियो गोबां बे मोनसेल' बर'नि गोरों गोराया गावनि गथ' गथायखौ बर' बिजोङाव हरा बे जोंनि थाखाय सोंथि जानानै थाबाय आरो बे मोनसे सेन्टेन्सआ बे मोनसेया सोंथिया सोर बेखौ आखायाव लागोन सोरबा सासे आखायाव लागोन अबे आफादा आखायाव लागोन आरो बर' माहारिया बोरै बेखौ उनाव नायगोन बे मोनसेनि थाखायनो जोंनि गोबां प्रब्लेम जादों दा जोङो
बर' भाषाया एसेबां गोजौआव थांखानाय हिसाबै आं दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि जानानै जे दिनै खाबु होनाय बादियै बेखिनिखौनो होबाय आरो गोबां बुंथिगिरि बिथांमोन दंबावो बिथांमोननिफ्रायबो खोनासंगोन मानगोनां गेदेमा दिनैनि बे हाबाफारिनि मासिगिरि कमलाकान्त मोसाहारि लेङाइ आफादगिरि बर' थुनलाइ आफादनि सार बिथां दङ आरो गोबां बर'नि मेलेमजिबि रावखौ अनसायग्रा गोबां बिथांमोनहाबो दङ बिथांमोननि गासैखौबो आङो साबायखर बावबाय आरो आंनि जि बुंनायखौ खोनासंनायनि थाखाय साबायखर बावबाय आरो दिनै सावरायनो जि खाबु होबाय बिनि थाखाय साहित्य एकाडेमि बानजायगिरि बिथां गेदेमामोनखौ आं साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों। साबायखर कास्टम। बहुत बहुत शुक्रिया गौतम बसुमतारी जी। नेक्स्ट